गावथारलांबाय जों बे हायावनो थाखागोन जिउ जोबजासे फेरेंगाखौ नों मा बुंगोन दा आंथ' बुंगोन सारा बुथारलाङो ना माबा खालामलाङो जोंहा हा हु गैखाला बबेयाव थांना थाहैबावनो नोंथांमोना जे बाबुआनो गालाङाबा गालांदो गालाङाबा गावथारना गालांखादो। हेल' लोगोफोर दिनैहाय आरोबाव फिन खनसेबाव देबादाङि 3 नं फाथैबारियावहाय आं दंफैयो। मानो होनना बुङोब्ला दा जोंनि बे देबादाङि 3 नं फाथैबारियावहाय गोबां फरायसा गथ'फोर दङ। बिथांमोनजों आं दान्दिसे सावरायफैदोंमोन आरो गामिनिनो सासे बोरायसा आदै जोंनि आफानि बैसोनि समान आदै बे मानसिजों बेजों आदैजों आं दान्दिसे सावरायदोंमोन। बे आदैमोना बुंदों जेब्ला नोंसोरनावथ' प्लास्टिकबो गैयामोनलै आदै बोरै मोनखो नोंसोरो? जों मोननाया मिसननिफ्राय लाबोदों। मिसननिफ्राय? औ बै माबा मिसननिफ्राय। मानिफ्राय? थुक्राझार मिसननिफ्राय। थुक्राझार मिसननिफ्राय होफैजोबदों ना? औ प्लास्टिकखौ। आच्छा ओमफ्राय नों खय बोसोर जाखो बावहाय थानाया? जों एसे गोबावनो जाखाबायानो। गोबावानो। ओमफ्राय दा सरकारा जुदि हाखौ होथाराबा नोंसोर मा खालामगोन आदै? मा खालामनो बुथारलांबायसै बेयावनो थासिगोन माथो खालामबावनो। बेयाव थांनो उफाय गैखाला जोंहा। फेरेंगा मोना बुंबाय थादों मालाय आदै हाखौ जेरैखि जायाबाबो हादान थानायखौ होखारथारगोन जों दोनथारा होनबाय थादों। नोंसोर मा बुंगोन बावहाय? माथो बुंनो गावथारलांबाय जों बे हायावनो थाखागोन जिउ जोबजासे। फेरेंगाखौ नों मा बुंगोन दा आदै? आंथ' बुंगोन सारा बुथारलाङो ना माबा खालामलाङो जोंहा हा हु गैखाला बबेयाव थांना थाहैबावनो नोंथांमोना जे बाबुआनो गालाङाबा गालांदो गालाङाबा गावथारना गालांखादो। भट बिनो फैनाय समाव मा होनना बुंफैयामोन? भट बिनाय समाव मा होनदों? ट्रेक्टर गंसे। आच्छा। गामियाव गैयालाबा गामियाव गंसे हरगोन। मा होनदोंमोन आदै? गामियाव गंसे हरगोन होनना बुंदोंमोन गामि दरसेयाव। गामि दरसेयावहाय? औ। भट बिनो फैनाय समाव बे गामियाव हाबफैदोंमोन दा? हाबफैदोंमोन। आच्छा। हाबफैनांगौ नै। फेरेंगाया मा होनलाङा ओरैनो भट बिफैनाय समावहाय? मा होनलांबावनो बेनोसै मोजां न' गंफा बोरैबाबा लुना होनो हागौ आं फैसा एसे हरगोन बेबायदि बुंलांदोंमोन। भटखौ आंनो जेरैखि जायाब्लाबो होथार। औ। बेखिनि बाथ्राखौ बुंदोंमोन। औ। दा भट मोनगौ ना हनै सोरगोआव थांबाय जोंहा फाथाल हाखर सिङाव गारजाबाय। दा नों मा बुं बिनि सायाव दा हाखौ होखारनो होयो ना होआ दा? बेनि सायाव होखारथारा दे हामबायसै आदै दे। जिउ जोबजासेब्लाबो होखारनाय गैया खारनायाव गैया जों बे जायगायावनो थागोन। बेयाव जायगायावनो थागोन। थिगैनो दङ। हाबफैदों। हाबफैनानै बावहाय भट बिनो फैनाय समावहाय नोंसोरनि सिगाङाव माबायदि खोथा होनलाङामोन बियो? बिदिनो मोजां होनबाय। माबायदि मोजां बाथ्रा होनदों बियो? बे जायगायावनो थानो मोनगोन न' गंफा होगोन होननानै बुंदों। आच्छा। बिदिनो मोजां बुंबाय नालाय ओमफ्राय जोंबो ज' बिदि मिटिङाव थांबाय। ट्रेन लामा जथेन थांनायाव थांबाय बिदि बायदि रोखोम मिटिं जानायाव थांजोबबाय जोङो। जेरावबो काजलगाव गासैयावबो थांजोबबाय। बिदि थाइसे थाइनै फैसा खांलायनानै ज' लानानै थांबाय जोङो। बिदिनो ओमफ्राय बे फिसा फिसौखौबो फोरोंलांनो फेदेरलांनो होननानै थाबाय जोङो बुंनो होननाय। दा जेनेबा खस्थ' जोंहा फार्स्ट टाइम नोंसोरनि न'खौ सिफायजोबनानै होलांबाय। गथ' गथाय लेखा दा फरायगासिनो दङ नोंनियाव नङा सोरनावबा ना सोरबा सासेनाव। नोंसोरनि बे गामियावहाय सेंग्राफ्रा बे बारावहाय मेट्रिक परिखा लिरगोन। आरोबाव बिनि उनाव नै दा फेब्रुवारि मार्चआव 24 तारिखआवनो परिखा दंबावोसो फिसाफोरनो जोंनिया। होनबा बेफोर गथ'फ्रा दिनै माबायदि दा गोदाव सोराव हनै फरायनायफ्रानो थिग गैयानो न'फ्राबो हनै जिला प्लास्टिक खोबनानै थालाबायनायनि। नोंनि गथ'आ मा क्लास मोनखो? क्लास 6आव। क्लास 6आव। आच्छा। माला जागोन बिनि एग्जामा? 24 तारिखआव जागोन। 24 तारिखआव। ओमफ्राय बे गथ'नि फरायनाया मा अबस्था सोलिनानै दं? नै बिदिनो गोदाव सोरावसै थानायफ्रानो गोदाव सोराव नालाय फरायनायफ्राबो बोजों टेबोल बोजों सियार बिदिनो गोदाव सोराव हाफ्रावनो दाब्ले फरायलाबायबाय बिदिनो थालाबायनानै फरायनो थिनब्लाबो फरायनो गोसोआनो जाया। गथ'फोरा मा होननानै बुङो दा बे न'खौ सिफायनायनि बेलायावहाय? बे न'फोरखौ माला लुफिननो हागोन होननानै बुङो माजों लुबावनाय होननानैहाय। नोंनि गोसोआ गाबा मालाबा? औ दुखु मोनो गोसोआ माजों लुखांफिननो साननानैहाय। गैया हाजिरा मावनानै जाग्रा अबहाय बिदि हनै गुना मोनसे बायनांगौ फैसा नांगौ औवा बायनांगौ बेसेबां थाखा थाङो 50-60 70। बिफाया मा होनना बुङो बिदि जेब्ला फिसाज्लाया बा फिसाजोआ? दुखु मोनबाय गोसोआव गावखांनाय फैबाय। बे हाया होनांगौ जोङोहाय जों गसंना थानो जिरायना थानो जोङो नांगौ। फिसौफोर 3 दङ स्कुला हाबगासिनो दं फरिखा जानायसै दा नांगौ जोङो। ओमफ्राय नोंना न'आ बबावहाय? बैयावहायनो। बावहाय न'आ अरिजिन न'आ बबावमोन आदैनिया?
आंना बे माबायावनोमोन दैखर जानायावमोन बबे जायगायाव दै होखारजानाय बे माबायाव सिसुबारियाव सिसुबारियावहाय ओमफ्राय सिसुबारियावथ' दा हा होजोब्बाय नों खय बोसोर जागौ ओजोंनिफ्राय गोबावसै आं गोबावसै बे फिसाफोर देरला फैलायबाय उन्दैयाव लाबोदां बे न'आ नोंनिखा औ नों गथ'आ बबे सासेया बै हौवासा बै सासे ओमफ्राय हिनजावसा नैबे आच्छा सानै औ आच्छा फरायोना फराया बिसोरलाय बै 6आव थांबाय सोर बाबुआ औ बाबु ओरैब्लाय बे लेखा फरायनाय माबालाय टेबोलालाय बबाव फरायो फिसा दङ गंसे बे बाबुनि न'आ नै बेनो बाबुनि न'आ ओमफ्राय लेखाखौ नों बबाव फरायो बबाव जिरायना फरायो बिसिनायाव जिरायना फरायो बे बिसिनाखौबो आं नोंसोरनो खोन्थानो सानदों नै बेनो दा बावहाय साबेसे उन्दुयो साब्रै उन्दुयो दा बे बिसिनायावनो ओमफ्रायथ' फरिखायाथ' सोलिबायलै बाबु सोलिथ'वाखै सोलिनोसै मालानिफ्राय जागोन फरिखाया 24 थारिखनिफ्राय 24 थारिखनिफ्राय फैना बसुमतारी नों मा क्लास मोनखो क्लास 3 नोंहालाय नानि क्लास 1 बबे स्कुलाव फरायो नानि जेवारि एकाडेमि गुड गार्ल ओमफ्राय नोङो बबे न'आव थाना फरायो मा नोंनि न'आथ' बायबाय बावहायनो थाबाय थागोन ना मामि नोङो मा गुड गार्ल ओमफ्राय नोंसिनालाय नोंना मा नाम बाबु नोंनि न' बबेहा खोलाहा ओमफ्राय दा नोंनि न'खौ सिफायजोबनानै होलांबाय ओमफ्राय दा नोङो बे न'खौ गारना थांगोन बादोंना बायाखै गारना थांनो लुबैबाय लुबैयाखै ओमफ्राय दा नों फरायनो मानो न'आव बायनायाव माबोरै फरायदों नों जों लेखाखौ फरायनो मोनाखै सानबेसे जाखो बाबु सप्तानै जाबाय लेखा फरायनो मोनखायाखै नोङो दा ओरै जोंनि बिटिसिनि चिफखौ नों मा खावलायनो सानो बाबु न' गोदान लुना होजानो लुबैगोन ना लुबैयाखै नोङो न' गोदानखौ बेखिनिखौल' बुंनानै दोनबाय आरोबाव गोबां बाथ्रा बुंनो सानाखै आं बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि